खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा इएम बिबानखौ एंगारनांगौनि दाबियाव गोबां बर'नि दैदेनगिरिफ्रा बे समाव गोख्रों दाबि दैखांदों। थारैनो नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौदि साननैसो सिगांसो जा बर'नि सासे गरिब नखरनिफ्राय नखर संसार सोलिनो थांनाय बन लायनो थांनाय सासे फुंखा बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंखौ इनाय अनागारै इनकाउन्टार खालामनायखौ लानानै दिनैनि समाव बिटिसि नाङैनो गोबां गोख्रों सोंखारिदों बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथांखौ। आरो जेम्स बसुमतारी बिथांखौ थाबैनो रिजाइन होनो थाखाय दाबि दैखांदों गोबां दैदेनगिरिफ्रा। बे समाव मख'जाथावदि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि वर्किं प्रेसिडेन्ट दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङाबो जेम्स बसुमतारी बिथाङा थाबैनो बिबान एंगारनांगौनि दाबि दैखांदों। बेजों लोगोसे आरो सासे गोख्रों राजखान्थिनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङाबो जेरैखि जाया जेम्स बसुमतारी बिथाङा थाबैनो बिबान एंगारनांगौनि दाबि दैखांदों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट बिटिसि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथांखौ बिबान एंगारनांगौनि दाबिजों ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां दाबि दैखांदों। थाबैनो बे फुंखा बसुमतारी बिथांखौ दाय गैयै सुबुंखौ इनकाउन्टार खालामनायनि अजदाव बे समाव गोबां दैदेनगिरि गोबां रायजो राजाफ्रा बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों थाबैनो बे फरेस्ट बिबाननि जा मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथाङा बे इएम बिबानखौ एंगारनांगौनि दाबि दैखांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों, जेराव ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोबां नुना मोननाय जादों जे जेम्स बसुमतारी बिथाङा थाबैनो बिबान एंगारनांगौनि दाबि दैखांबाय थादों। बे समाव नोंथांमोना मोनफानि उनाव मोनफा एबा साफानि उनाव साफा नायलां जेम्स बसुमतारी बिथांखौ बिबान एंगारनांगौनि दाबियाव माबोरै गोख्रों बाथ्रा बुंदों। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि हादोरनि जा सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङाबो जा बिबान एंगारनो गोनां बाध्यता जादों सोमावसारनायनि गेजेरजों, जेराव नीट आनजादनि पेपार लिक जानायाव जाबायदि मन्त्रि बिबानखौ एंगारनांगौ जादों, थिग बेबायदिनो रायजो राजाफोरखौ लानानै सोमावसारनायनि हुमखि होदों गर्जन मुसाहारि बिथांजों लोगोसे दावराव दैख्रेब नार्जारी बिथांमोना। दानिया फैदो बिदिब्ला माबायदि गोख्रों थांखि लागोन जुदि जेम्स बसुमतारी बिथाङा बिबान एंगाराबा, बेखौ लानानै गर्जन मुसाहारि आरो दावराव दैख्रेब नार्जारी बिथांमोना माबायदि दाबि दैखांदों बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो। जेम्स बिथाङा बुंदों गावलायदोंमोन, जानला मेनला होनबा जायो नामा? रायजो राजाया साखि गैया नामा? बबेया गावलायनाय, बबेया हमनानै गावनाय? जेम्स बसुमतारी बिथाङा फरेस्टनि इएम नोंथाङा रिजाइन लानांगौ लाजि गैयै। मरेल ग्राउन्डआव आं उदायाखै, आं फरेस्टनि दफाफोरखौ फरायाखै, बेबायदि गावथारनो मोनो होननानै आं मिथियामोन, गावथारफ्लांबाय। नोङो बिदि होननानै गाबै गाबै नोङो खेमा बिनांगौ, नों रिजाइन लानांगौ। इउ आर नट फिट फर दैट position. You are not fit to be the EM of Forest Department. लाजि गैयै रिजाइन हो नोङो हाग्रामानो माबार। एनकाउन्टार जायखौ एनकाउन्टार जादों होनना बुंदों। दा बेखौनो बे सुर मिलायनानै जोंना इएमआ जोंना बुंबाय जे एनकाउन्टार जादों होननानै, बेखौ जों नुयो धिक्कार होयो। आरो बे रोखोम जुदि आखलनि इएम जायोब्ला बे गाज्रि गारनाया मोजां, बियो दरखार गैया जों बिदि इएमखौ।